हाग्रानिफ्राय फैनाय मैदेरा 1 नं फुलबारी गुदि फरायसालिनि न'खौ बोफाय बोसि खालामनानै माइरं आरो भारा बर्तनखौ सिलिंखार खालामलांदों। बाउन्डारि वाल गैयैनि जाहोनाव बे जाथाया जादों होननानै फरायसालिनि एसएमसि आफादगिरिया बुंदों। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत-भुटान सिमना रिफु रिजार्भ हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरा 1 नं फुलबारी गामिनि गुदि फरायसालिनि ओंखाम संग्रा न'खौ बोफायनानै माइरं, संग्रा भारा बर्तनफोरखौ सिलिंखार खालामलाङो। बे जाथाया बाउन्डारि वाल गैयैनि जाहोनाव जादों होननानै फरायसालिनि एसएमसि आफादगिरिया फोरमायदों। बेनिखायनो सरकारा नोजोर होनानै थाबनो नायनानै बाउन्डारि वालखौ सरकारा थाबनो बानायनानै होयो होननानै रोखायै बुंदों। 1 नं फुलबारी आंनि मुङा सिकल सिं मोसाहारि। आङो बे स्कुलनिनो एसएमसि बडिनि प्रेसिडेन्टखा। दा दिनै मोनानि 12टा हराव हरैहाय फाथिबारिथिङै होदोंमोन मैदेरखौ। ओमफ्राय बियो ओरैहाय फैनानैहाय बे स्कुलावहाय जोंहा माइरं दङ। ओमफ्राय बेयावहाय ख्रां नाथां सौफैबाय। ओमफ्राय जों बे स्कुलाव माइरं जाबाय बियो होननानै जोङो खारबोबाय हरै लोगो लिंनानैहाय। ओमफ्राय ओरैनि माखासे ओंखारबाय। ओमफ्राय ओरै सानजाजों थांदों आरो मैदेरा। दा खहायाथ' बहुद खहा जाबाय। मानो होननानै बुङोब्ला बेवहाय बे थिंनि बाक्सुआवहाय माइरं दङमोन, बेखौ जाबाय। ओमफ्राय हरै मोनसे दंबावो, बेखौ मोनहास'वासै। दराबो ताला मारिदोंब्लाबो सौगासिनो थलर थिंजों जाजोब्बाय। ओमफ्राय वालाबो द्रिस खांख्रां खुंख्रां खोनाहैजोबदों बोजों बोजों। नैबेबायदि। ओमफ्राय दा द्राम दङमोन, थिं दङमोन, भारा खरा दङमोन। ओमफ्राय गोबां बेबादि गेरेब गेथेब जाजोब्बाय आरो दा सिङावहाय। मैदेरा मासेल'मोन। औ, साननायाथ' बेनो, माने जोङो बेखौ सिन्था खालामबाय थायो जे माने बेहाय जोंहा बाउन्डारि वाल गैया। जायनि फलावहाय जोङो बेयाव बिफां लाइफां गायब्लाबो थाया। थिग बेबादिनो जुदि बाउन्डारि वाल थायोब्ला बेफोरनिफ्राय एसेब्लाबो सेफ जागौमोन होननानै जों सानदों। बेनिखायनो जोंनो बे बाउन्डारि वाला बहुद माने प्रयजन। दा बेनिखायनो आं खावलायोसो जोंनि बे 1 नं फुलबारी एलपि स्कुलनि एसएमसि प्रेसिडेन्ट जानानैहाय जाहाथे सरकारा बा फरेस्ट बिफाननि दैदेनगिरि सारमोना जोंनि बे किसान घर ओंखाम संग्रा न'आवहाय जानाखि सौफ्लंबाय, माइरं नस्थ' जाबाय, भारा खरा नस्थ' जाबाय, आइजें आइला गोबांथार नस्थ' जाबाय। बेफोरखौ सिन्था खालामनानै जाहाथे माब्रैब्ला रैखाथि मोनगोन, बेफोरनि थाखायहाय जाहाथे बाउन्डारि वालफोरखौहाय जे अननानै बेब'स्था खालामो, आं बेखौनो माने एसएमसि कमिटिनि प्रेसिडेन्ट जानानैहाय सारमोननिसिम खावलायहरदों। मैदेराथ' एब्रावहाय फैथ'वाखैमोन, दाख्लैफोर फैदोंमोन दस्राजोंहाय। माने जों दहाय खबर मोनदों, बेनिफ्राय हहरखांनानैहाय ओरै सानजाहा आमबारि एलपि स्कुल दङ, आमबारि धलखला स्कुल, बेवहायबो थांनानैहाय बिदिनो सौग्रावहैबावदों होननानैहाय जों खोनादों। आं थाङाखै, खिन्थु दहाय खबर मोनदों आरो जों। होमब्लालाय नोंसिनिफ्राय जोङो फैदों होननानै बेबायदि बुंदों आरो आमबारि स्कुल। दा बेबायदि आरो।